जायगायाव थांगासिनो सिगां जों गंनै खारगासिनो दङ बे जायगाखौ खोन्थाबाबो बुजिनाय नङा खोन्थाथ'ला आङो क'क्राझाराव फैनानै बबाव बेरायफैदो आंबो गावखौनो मिथिला टाइमखौ नाय टाइमखौ आं देखायगासिनो दङ 23:58 माने 12टा जाथारनोसै हरनि लामाखौ नाय माबायदि साल दंफां गोजा हाय बासु लामायाव सोरबा खंखाय लानानै बाथिबा गारिखौ लामा हाग्रा जिंजों सालायना होदे सासेथ' बासायनांगोन ना एबाजिनो दर खेंनानै आं साइडथिं बाख्लायलांखागोन नोङो ओमफ्राय बिरलांबानो जाबाय बाखि आं दङ नायलांबाय था क'क्राझाराव फैनानै आंना लोगोफोरा आंखौ बबाव बेरायहोदों आरो आंजों फंबाय बै गारियाव दङ जोंहा एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ बै गारियाव दङ जों मोनसे जायगायाव थांदोंमोन बे जंगल गेजेरनि लामाखौ आं नोंसोरनो देखायगोन नायबाय था क'क्राझाराव फैनानै जों बबाव थांदों हर गेजेराव भगबान माने खुनु गेरेन्टि गैया आरोना बे लामायाव सोर ओंखारथेगोन ना न' दङ जेबो गैया न'बो गैया बे टाइमा हरनि 12टा बाइकजोंथ' हाखाया ओइ दै हो फाग्ला ग्लासाव दै होआलासिनो इदि हुगारनाय नङा धुलाखौ धुला नङालै धुलाबो नाङा इदि हुगारना बिदि हुगारना खुनु हिम्मत जानाय नङालै बेवहाय इमारजेन्सिबाबो बाइक जाहानाय नङालै सस नङा बे लामायाव मा ओंखारथेगोन मा जागोन खुनु माबायानो गैया डेन्जार लामा मोनसेसो आरो नैबेखौ बारनानै नैखौ बारनानै आरो नायबो आं कारजोंबाबो हारसिं जानाय नङालै इयाव पुरा लक मारि जोबखानानै खंखाय गंसे थानांगोन अब्लासो हागोनलै बेहाय मानिनांगोन दे ओंखारनो हायो डेन्जार गारिखौबो स्पिड सालायनो हाखाया आरो जायगाखौ नाय साल दंफांजों 20ल' लामायाथ' बे मोनसेयानो उन्दुनो ओंखारबायलै 12टा बारबाय 12टा 3 जाबाय नै केमेरा हमनानै लाखानि मा जायो खुनु गेरेन्टि गैया मा ओंखारो साल दंफां जोंनियाव बिदि नुवालै साल दंफांबो नुवा उन्दुनो ओंखारबाय बोरैबा खंखाय लानानै ओंखारजोबबा भाइ आं गारियाव हमजाया दे गारिखौ जंगाल जिंखि लाना हो दरा खेवनानै ओइ एसे गोजान दंबायो बे जेबो पुलिस तुलिसबो थाखाया खोमा ना फैयोना आर्मिथ' गैला क'क्राझारावथ' आर्मि गैला बेफोरबायदि जंगलखायनोथ' क'क्राझाराव बायदिसिना जाथाय जाबाय थायोलै बायदिसिना डेन्जारनि जंगल गेजेर गेजेर आरो सरलपारानि हाग्रायाबोथ' बिदिनो ना हराव फैनांगौब्ला
लामाफोरहाय देखायनोसै नोंनो। मा खालामनांगौ एसेबां गोजान हाग्रा गेजेराव डेन्जार जायगायाव थांगासिनो। सिगांजों गंनै खारगासिनो दङ। बे जायगाखौ खोन्थाबाबो सिनायनाय नङा, खोन्थाथ'ला आङो। साल बागान गेजेर गेजेर हाबगासिनो दङ। गोसोआलि हा गोसोआलि जार जायगायाव फैबाय जोङो। आरो नैबेनि उननिफ्राय आरो मोनबावगोन नोङो सेप्तेम्बरबा। नंगौना? रेल सेटिं बबाव लांदों मिथिलायलै आंखौलाय। बे गंनै गारि ओमफ्राय आं थानाय गंसे गारि गंथाम। बे गंथाम गारिया आंखौ बबाव लांनायदों आं गावबो मिथिला। बेनिफ्राय डेन्जारसो जासिनबावनोसै आरोबाव। लामाया एसे मोजां मोजां एबारनिफ्राय। गामि गैया नामा? लामाया गोजानावसो। बेखौ बारजोबासो गामि? बर' गामि? बर' गामि मिसल लांनायदोब्रा लोगोफोरालाय आंखौलाय। बांलादेश बेखौ बारस'नानै बर' गामि। साल दंफां गोजा। रेनु एक्सइउभि गंसे, रेनु गंसे आरो जोंनिया जेखौ खोन्थाथ'ला दे, फिसाबाबो जागोन। नोंनिखौ लाबावनांगौमोन। आंनि गंसेखौ लाबावनांगौ। इजागोन फिसासानो गेजेराव हाबना सालायबाय थानो। इजागोन आंनिया बरियानो। गारिया गुफुर गोजा फा गंथामबो। आंनियाव गुफुर जागौमोन। गारि फैबावगोसो आरो उनाव। हा? बाइक। बेयाव बाइकजों हारसिं फैगोन बे लामासो। मानिनांगोन। बर' गामियाव थांनायदो बे हाग्राखौ बारस'नानै बर' गामि दङ, बे गामियाव थांगोन। खंखाय लानानै दसजनसो ओंखारबा। गारि गोदानै हाग्रा सिं लाना होदो नोङो सोरबा खंखाय लानानै ओंखारबा। बेबायदिनो खारनाय आं ग्रोब गोलैना थानांगोनलै हालु बस्था बायदि। बेबायदिनो लुथुर बुथुर हाग्रा गियाफागोन। नङा लाखिबा बुजि मोनगोन ना। ओरै जिंखि लाबाय खारनायनो हाग्रायाव डाइरेक्ट बारबोगोनबा सासे बासायनांगोन ना। नंगौना नङा? सासेथ' बासायनांगोन। मा जायगालै? बायदि गोजान जायगायाव लाबोदों। सानाव फैनो मोनबावनांगौ। बेयाव मानसि मोनगोन ना? लामायाव हराव मोननाय नङा ना? मोननाय नङालै मोना। सोर फैनो बेयाव? सासेयानो इमारजेन्सियाव फैयो। साइकेलफोरथ' मोनखानाय नङा? साइकेलफोरजों फैनो हायालै। गिनाय सोमजिगोन। मा बाथिगोन मा मागोन खुनु गेरेन्टि गैया।